Good morning everyone and welcome back to the Nebe. Mari mukang tabla tabla nang musai pura nang jai jana rai juga. Amrai haja sih nau fra. Dui number alas petung puyar nah, na bisma pucat lahur gas na alas perkuhai. Belai hamna nai na alas fra sir. Ayu alas fra thui balik. Serba hayau serba kejauh jauh. Saldi urai berjahang lagi. Megonane puj bayi nama. Noi sahaja puj apa bawa je. Sesiakan lagi. Jala, karena apa? Karena hom ne bayi jadi pun dah. Masih jadi. Karena orang kisah dah bayi. Pasti kisah beras dah lagi. Sekarang, ayo. Karena itu naik jalan. Bukan sudah, salah aja. Sengra aja, sengra. Mana bebe kagak lab ke selai bayi tadi bima. Serang lagi bayi spesiona, serang lagi bayi sestiona, serang lagi bayi ni misana, serang lagi bayi. Mana? Lagau, nageran. Kamani maugafra berat disturb मोनबायला माने बिदि ब्रां ब्रां नुफैबा खोमाखिफ्रा नायदो दस केजिसो दंलाखायो गोमोखा ना आयौ एल'बावगोन ना बिहामजो बिखुनजोनि अनलायनाय रुपखौ आङो लोगो मोनोब्ला ओरैजाय मादैया जोंना सेसा बेदर सुगासिनो दं आरोना रायजोफोर ओमफ्राय दिनैथ' मोनजाया नोंथांमोना मिथियो सनिबार मिरामिस होननानै आरोना ओंखायनो फोरानसैलाय आरोना रायजोफोर थरजाय रायजोफोर जोंना मादैया माने सेसा बेदर सालु खालामगासिनो दं आरोना लागाव मांख'हे मांख' फुरा 2 केजिखा जोंनावनो हालदै उराय आं दैमालु फंबाय नालाय आयु निमिया खुरैजों खुरैसे स्नि स्निसो हालदै उराय मोननि बाहागा खुरसे सुनानै थाथि ओरै बिलिरनानै नङा होमबा थोरैजाय जोंना माने ओरैनो थानो बाग्रा सासे बोराय दं आरोना जाय बोरायखौ नोंथांमोना मुदारु होननानै मिथियो ओरैनो थानो बायो बिथाङा माने गावनो बुंखायो माने सोरबाफोर नांगौ हाजिराफोर नांगौबा लेंहर आरोना ओमफ्राय आंनो लोंनो एकदम बथल गंबा ओमफ्राय हाजिरा हरबानो जाबाय आरोना बेबायदि बुङो आरोना बोरायाहाय रायजोफोर माने मेसें बोथोर सफैलायबाय नै हाजिरा उलायनायनि टाइम जालायबाय आरोना स' दायो आंनि भिडिअ बानायनाय टाइम ओमफ्राय नैबे आंनि खदालनि टाइम आरोना रायजोफोर जै साहा लोंखांबाय खदालखौ जावफुलाजोबनानै लागायबाय आरोना रायजोफोर मा मावदों सालदे अ सालदे बेदर मोनामबाय नालाय सिदा सिदि जाजोबलायबाय आयौ खालु मा जादों खालु हासिगि जाबाबा थाबैखौ गोसो गैयै जायखिजाया गानसिनो लालायबाय मोखांफ्रा सुदो दे ओइ कारेन्ट गैया Saya mau jadi stop. Ayo ya tu. Anak saya kan isu aja nih. Saya baik. Maksudnya dia bima, lagau, mal mata, sibung, sibang, ajang. Shonibar salai baik, pedor begiya. Kistu janai, makanya kita apa bima? Dah halalai. Hama shogong apa cepat lah, hingga jengkelai. Ayo. Mama naik lah, tak boleh sih, usung gitu. Bil bilai. Hari macam ni kerana aku bil bilai jenglai. Ikai bayi, sudah cuma jauh kan. Dia besar lah, besar ni kau. Harun dong, cakan dong, potol dong angin sini malah be. Taswakin dong angin sini ada aja ber. Males, gue jangan sabar juga ini mah hak lah sih kan. Oi, saya pura gue jangan kaya. Finally, tuh saya baik, kasih sekedar ada aja ber. Amra hai jadi mana salah nak dia lah. Gimana saya dia? Saya apa lagi? Saltanya nak rentelai jenjar mau ikhmu parah sih. Macam macam burai ni, sinu dia burai, aku siapa sih burai tu macam. Kau nungkai,
सोरबा हाजिरा नांगौबा लिंहरसो जाखायो आं ओरैनो थानो बाखायो मावलु मावलाव जों जेनखाया जाखायो आरोना बेबायदि आरोना रायजोफोर माने देनजार आरोना गोदोनि 122 बोसोर जानाय बोराय आरोना साहा लाबो थिने मा जाखो बे दाब्लाबे बिमा सासे साहा नांगौमोनलाय लोंनांगोन दिनै लोङाबाबो दै गैयालाय खुनु साहा लोङा आरोना रायजोफोर एकदम माने सालदेवरायाव जाय बिजामादै मोनगोन लाखिखा लोङा खुनु साहाजों लोब्बा गैया आरोना अरिजिनेल दैयालाय दैया बिदियावथ' गेस्टिक जायो ना होमबा बिमा जोंफोरनावलाय माथो देहा फिसाबाबो गेस्टिक टेस्टिकनि खोथा गैया दैखौनो 9 गिलास लोङो भिडिअखौ आं गेजेराव सोसनना होबाय नायदों नोंथांमोना आं दै लोंनायखौ आरोना रायजोफोर गेजेराव सोसनना होबाय आङो कमेन्ट खालाम सोर सोर दै लोंनो हायो आरोना रायजोफोर लों थान्दा कुल मोनलायलायनायनो जय सैथोनि खालि मेगि 7था लाबोनो थिनखाबाय आं आरो माबिलाय बानलु गोसानि लांफादो पेकेटनि जेबो लाबोनाङा मेगि 7था थांखु 20 थाखानि ओहो मेगिखौ थाबथाय लानो नाङा मेगिखौ मोनबा लाबो औ न गिलास गंसेया जोंनि बाबानि बिनानाव माबा बाबानि बिनानावलायनो जोंनि बाबानि फंबायनि हिनजाव आरोना ओंखायनो मादै नामा मादै बुधबार देन्जार नाम लाखादों मानसिया गिलु फालुनो दे गोजांस्रावबा जोबखायो आरोना रायजोफोर सालनि बुंनाया गोजांस्रावबानो जालामोन मानसियाहाय गोजांस्रावजोबदों आरोना खोमाना गसंख्रांजोब्बाय नायदो नोंथांमोना नंखायसो सानगोन नै सिब्रु सिब्रु जाजोब्बाय गोजांनाया एकदम सिब्रु सिब्रु जाजोब्बाय नै फाग्लासो जागोन ओंखायनो आयु हिनजावफ्रा होबा गाज्रिसिन जायो ओरैजाय गेस्ट्रिक जाग्रा ओंख्रिखौ जोंना बिमाया दा सायगासिनो दङ ना बेनि मुङानो जाहैबाय सिबुं स' जायो मानसिफ्रा बेखौ मल मलनो सिबुं आरोना लागाव मेरिगौ लाबोलायबाय नै जोंना आइया साहापात बायदिसिना एंखुर अमानि दे जायोबावनो लाबाय फंबाय थांखु 20 थाखानि मेगिया बाजैनिया मिथिया थांखुआ खोनाबाय आराम मोजां जायगायाव दोनखादो खाथेनानै मेगिखौ आं संगोन सिन्था खालामनांगौ गैया थांखुआ बेयाव दोनथ'दो टेबोलाव गोसोथोनायजोंसो रायलायदों ना सोरजोंबासो रायलायदों बे सालालाय ए नङाबा दा सिख्लाफोरनो सन्देह खालामजागोन लावद होनानै खिथाखायाबा ओइ फंबाय ए मानसिया नोंमारगौ हिनजावफोर रायलायमाराखै हो बिमाया बे औ फिसा बे बिमाब्रा है पियास दंना गैयाथाय दा मेगि एवनो नागिरदों आरो आं रायजोफोर मेगिखौ माने अयथासार सिमु सेक्सि गोथाव संनो रोङो आरो ना आङो लाइन दोनजोब्बाय आरो ना मेगिखौहाय ओमफ्राय दैमालुखौ पियास हाग्रा दे औ बिदिनो हो माथो ओमफ्राय दा साराया दुंबाय नालाय थाव एसे होनोसै आरो ना मेगियावहाय मजबुत जाखायो गोथावा लाजाखाया थांखानोसैबा र' जानानै थांगोनब्रा थाव होबाय आरो ना आं एसे हरबाय आरो ना एसे एरलानोसै लागावबाय एरलाबाय देमालु दे बे गासर फैलायबाव मेगिया थाब थाब जानायनि पाकेटजों दा लागाय अखौल' थाब खामा नङाबा वाव बसि बडि थाव होना एरलाबाय आरो ना बबेबा दखानफ्राव बिदि आराम संनानै फानबानो जायो माया बे माबा एरग्राया एसे थाव होनानै एरलाबाय आरो ना रायजोफोर ओमफ्राय दै होनोसै ओरैबायदि सिमुट गोथाव जायो आरो ना बेबायदिबा मेगियाहाय एकदम गोथावा लाजाखाया लास्टआव गंगार दुन्दिया देना होबावदो दै लाबोलाय दैमालु बे माबाया जौनिया नङा दैयाल' लाबोग्रो मस्ला होथ'नो ना मस्लाखौ दा दै होबासो न' बिदि होनदोबावनो
अयथासार गोथाव जायो आरोना सोरबा सोरबा मेगिखौ जानला मोनला बुगाला बुगालि संनानै जायो आरोना रायजोफोरा खिन्थु बिदि संना आरोना थावा बिदिबा एसे ड्राय लागायबासो माने बुस्थुआ मोजां जायो खामफ्रामनो हेभि गोथाव जायो आरोना अरा होदो एबाराव लाब्लानो दै होबाय आरोना रायजोफोर सोंना लाखा सोरबाफोर संनो रोङाखैबा आं भिडिअ नायनानै संग्रा रायजोफोर बांसिन हिनजावफ्रा रोङा आरोना बयसफ्रा बांसिन रोंखायो क'क्राझारनि हिनजावफ्रानो एकदम जेबो गैखा नाला गुखाथार किसखौ माने अन खालामोमोनलाय जानोसै तो जाबाय आरोना दैखौ बारा होना एसेल' तो भाई लोग अभी यहाँ पर मसला डालने का काम चल रहा है ऑलरेडी मैंने एक डाल चुका है और अभी मेरा स्वाली डालने वाला है और मेरा भाई डालने वाला है सेबाफुल पोसायो बायदि मालूम फांखौ बुंनानै लावदो डाइरेक्ट फेमिलि आरोना बडी बिल्डार आरोना सिक्स फिगार दङ 6था दङ आरोना रायजोफोर बडी बिल्डार सोरां गार्डाव लावदों भाई मार्शेलास गेलेबाय नालाय आरोना रायजोफोर थाबैनो बुंहरदो सोरबा सासे सिख्लाया आरोना हिनजाव मोनाखै फंबाया ओरैनोसो नाला गुबैसो दं मानसिया सिंगेल माबानि माबाया दुबाइनि होनाय स्टाइला ओरैसै आखाइनि खोमोदै मैलासो थांबाय नङा फाइनालि मेगिया मोननानै जाबाय आरोना आक्रमण खालामसै होनबा फंबाय ना मानो सालेवराय दे तेत्रिस कौटि देब'देबि फासिलिटि गणेश ठाकुरनि साखि साबत लानानै फिसा फिसौ बारायनायजों 42 कौटि जानायजों सोसोमगोनाय जासिगोन जय बोरै होनदों ना मेगि जानाय मडेला सुकुरालिया बोर मोसौ बेदर लायना होजादों दाख्लै बायना जानायावबो हमजानांगौ नङाबा मोसौ बायनानै जानाय हमजानाय सुकुरालि मिरामिसावसो मानसि गोथाव ओंख्रि ओंखाम संलाबायनो नागिरखोब्रा थै अयनायलै धूप में मुझसे आई सर्द में मैगी खाई तोरा खाई जायोलै बेना जेरावखि मोना लागाव गोजायफ्रा खामानि सोलिगासिनो दं आरोना रायजोफोर बारियाव हाजिरा सोदों आरोना आङो मोजां माव मोजाङै ओरैनो फैसा मोनो हा ओरैनो फैसा मोनो सासेयाव 500 ओरैनो फैसा माबार जाव माबार हायानो गेब्लेया मोजां देफ्रा ओरै थ' फाइनालि सेसा गोरान आरोना रायजोफोर बबेनि बेरे हानज्लद फैलायखो होद मोख्रा